लाखिनाय नङा दा? लाखिनाय नङा, बैहाय जिरायथ'। बबेयावथो थांगोन नोंसोरलाय? आयै गामिनिफोरा जोंखौ मानो होखाहरखो? बेफोर बाथ्राखौ उनाव मिथिगोन फिसा। आयै ओंखाम जानोमोन आं जोबोर ओंखाम उखैबाय। न' आइ नोंबो जा। नाङा फिसा, नों जाग्रोदो, आं दाहाय उनाव जासिगोन। जोंखौ सोर अनसायबावगोन आयै? थौदो गामियाव थांफिन दिनि। जोंखौ गामियाव थांफिनब्ला गोहोम माजाना जोंखौ दोननाय नङा फिसा। बिसोर जोंखौ होखारफिनगोन। बिदिबा जों बहा थांना थाहैनो आयै? जोंनो सोर ओंखाम होगोन? हे आफा आनान गसाइ, आंखौ राहा हरदो। आंनि फिसाखौ फेदेरनो हाथोंसै आं। थ' फिसा, बैफोर दखानाव ओंखाम खालायफोरखौनो बिनानै जाहैनि। थ' फिसा। बाबुफोर, जोंहा सिमां फिसाया जोबोद ओंखाम उखैबाय, एसे अननानै होदो। दोर, हटेलाव बिना मोनजायो नामा? थाखा गैयाबा फैसा गैयाबा जेबो मोना। एसेबां सख्ल' बख्ल' गोजौ गिदिर मावना जानांगौ। ओंखारलां। डिस्टार्ब खालामफैयोलै। हाट, ओंखारलां। बर'दो बर' अनलायाबा बे फिसाखौ लानानै आं बहा थांनो आं बाबुफोर? हाट, गैया गैया, जेबो गैया जोंनाव। बैफोराव बिना जाहैथां, दामा दामि दखान दं, बिना जाहैथां। नोंसोर अनाबा बे फिसाखौ बबाव लाना थांनो आं बाबुफोर? हाट, डिस्टार्ब मोनथारबायलां नोंसोरजों। आंबो बेवहाय साखरसोना। र' बेवहायनो थाथ' दे, आं माहाजोनाव सोंना फैनि र'। दा डिस्टार्बसो मोनलायलांबायलां। फेजाललै साला। बेसेबां कुथार कुथार मावबावनो नोंलाय? मालाय मानसिखौबोथ' मोनबाय थाया। दानिया कुवालकुसि आरिफोरावसो जि दानो थांसै होंगो दोंगोन। हा दालाय एसेल' राङालाय बहाथो थोनो? बेबायदिखायनोथ' जाथि बंस' मिथिलिया खारफालायनायफ्रा। हा दालाय जोंनि मानसिफ्रालाय जायगायावनो उइफिं खुलिनानै बेफोर खामानिखौ मावनो हायामोन होनबा? बेखायनोथ' निरु, बायै बायै देलायनायखायनोथ' जोंनि गथ' गथायफोरा दानाय लुनाय हारिमुखौनो बावगारलांनो हमदोंसै। दोन, बेफोरखौ दोनथ'दो। नोंहालाय बिखौलाय मा खर' सानांगौ जाखो? हारिनि नेरसोन जेब्ला साननांगौ दङ। नोंहाबो सोरजिखौ फोरोंनो जानजि खाफ्रा खादोसो। निरु, आं नोंखौ माबोरै नायना थाबाव हानो? दाथ' बैसो दं, इयुनाव माबोरै सोलिलांगोन जोंलाय? रां रुफा आरजिनायखौनो बाखांलांनायसो मोनबाय आङो। सोरनो होलांनो? नोंबोथ' सासेबो हौवासा गथ'नि बिमाखौनो जानो हायाखिसै नोङो। मोजांसो रायखांदो नोङो। नोंहासो गैयाना आंहासो गैया गोहोआलाय? अखालि बावैलाय डाक्टारा नोंखौसो हमदों दा बेरामखौलाय। नोंनि थाखायनो आंहा बेसे जिंगाहाय। सानसेबो सुख मोना। बिफोरखौलाय नोंलाय मा मिथिनो? बाजै, बाजै, फै, गिना फै, जेबो नङा। ओइ आदा, बाजै, न' दंना? माथो जालायखो? आं बुंदों ना आदा, खाफालनि लिरनाया माब्लाबा फेलें थाङा। माब्लाबा ना गोरानाबो बिदै दैयो। बिफोरो सुबुंनि जंखायनाय रावसोहाय आगै। गेलेमनाय बिफांखौ बयबो दानफायनो गोरलै मोनो।
हामबाय दे निरु बेफोरखौ रायखांनानै नोंखौ आं दुखुसो होनाय जाबाय अरगा दखानाव थानायालाय माथो जालाय नै आदा बिसोर सानैया माजेन बाबु नैबे फिसाया ओंखाम मोनजायैया साननै सानथाम जाबाय नोंथां अननानै आं नांगौ जायोबा नोंथांनो बायनानै होगोन जागोन दे जागोन नों जेबो जिंगा दासि बेफोर उननि बाथ्रा नों जेबो जिंगा दासि जोंनाव सफैबाय जेब्ला साननांगौ जेबो गैया जों मावग्रा दांग्रानि खोथाखौनो सावरायगासिनो दङमोन बाबु मा मुं नोंनिया आंनि मुङा सिमां सिमां हाबा बन्थाव बाथावथार फिसाया ओंखाम उखैबाय हो फैदो फै अरगा औ बाजै थांदो थां नोङो दखानाव दे जागोन दे आंहासो गाबनो ओंखारलाबायबायलै मानसि दुखु गोनां आंलाय खत'नायाला आयै मा जाखो फिसा निजेनाव न' थानानैबो मालायनाव मावै दाङै जानांबाय नों आयै हामा फिसा बिदि बुंनो मोना नोंखौल' फेदेरनो हाथोंसै आङो सिमां फिसा आयं आइया साहा लोंनो लिंहरदो फैदो थौदो सिमां अखा हाबाय माबा थौदो नङा आयं सिमाङा न'खौसो गोसोखांनानै गाबदों जोंनि न'आ न' नङा नामा आयं आदा नोंसोर जोंनि न'खौ गारनानै गुबुननि न'आव थांनो मोननाय नङा फैदो थोरसिखौ उनाव सुनो हागोन जिराय बाजै जिराय नै साहाया लोंदो आगै हा सिमाङालाय बेसेबांथ' फरायदोनो बाजै ओइबार थाखो 4नि आनजाद लिरगौमोन दालाय फरायनो गोसो दंना गैला नों सिमां थाबालाय मा जानो आगै खाफालानो बिनोसै बिना नों जेबो दासान बाजै सिमाङा आंनावनो थानानै फरायथोंसै गथ'फोरा जाबाय जोंनि इयुन जोलै हारिनि सिमां नों बेफोरखौ जेबो जिंगा दासि नों आंनि लामा दिन्थिगिरि आगै जागोन बाजै जागोन हामा हा माबोरैथ' खारबोलायनाय जाखो आंनि जिउआ मोनसे सल'बाथा बायदि आगै हा थैबाय थैबाय एबार आंनिसो आदै आदै सोमखोरखौ न'सिम थाबैनो थिनहरदो बिनि बिसि लोमजानाया बाराथार जादोंनो नै खामानि थानायाव आरोबाव सोजोद पट नै सोमखोर सोमखोर हरै फै थांगौ आदै मानोमोन आदै न'आव सोरबा गोब्राब लोमजादोंनो थाबैनो लिंहरदों मा बाथ्रा बाबा
नोंमानि लोमजानाया बारा जादों फै मा जादों बिमा आं जोबोद लोमजानाय मोनदों दोखो दोखो मोनथारदों न'खराव गरसेबो रां गैया दानिया मा जाबावनांगौ नों मानो गाबदों बिमा रां गैया होननानै बिदि थाबाय थागोन नामा आं माबा मोनसे राहा र' बिमा आं मुलि लानानै फैयिनि नाथाय फैसाया नों आरो बेसेबां दाहार लाबावनो नों सिन्था दास आं माबा मोनसे खालामगोन सिमां नों आइजों थाथ' बोरावबो थांनो हादे जागोन दे बाबा थाब फैदो बाबा सिमां आंनो दै गुदुं फुदुंना लायथां जागोन आयै खालामबाय थानानै मा जाबावनो बिफा माहेन्द माइरंआनो गरसेबो गैया बाबु ओंखाम उखैबाय बियो गलायावबो गोबां रां दाहार जाबाय होनो गोनां रांखौबो होनोनो हायासै जा एसे दङ नों बेखौनो बाबुनो संनानै हो बिमा बे हा दख्लासेखौ फाननानै फिसा फिसौ साख्रिखौनो नागिरदो बिफा आखायाव रांनि थफ्ला गैयाब्ला गेदेर गोलावफोरनि हेफाजाब गैयाब्ला जों बायदि मानसिया साख्रि नागिरनाया हाजो खर'आव खासेयाव बिदै नागिरनायसो जायो आं बायदि बिए पासआ आलु गेसावफोर बायदि रोजा रोजा गोलैसोनानै दङ बिदि होननानै नाजायावसिया थाबा जोंनो सोर जासिफैनो बिफा बावनांसा जानानै अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो साननाया नोंना गोरोन्थि जादों बिलाय दानिया बेफोरखौ दोनथ'दो आं माहाजोननियावनो एसे दाहारखौनो बिदेर बावदोनि बेसे जाखो 20 सार 20 आरो बेसे दंबायो बेयावलाय बेसे दंबावो सार बेखौ दिनै मावबार ओइ ओरै फैलाय नो दिनैनि हाजिराया गाबोन फैबाव दै जागोन दे सार औ खुलुमबाय आदै आदै आं मोनसे खोन्थासो बुंनो फैदोंमोन माथो खोथा जालायखो सोमखोर जिराय बेयावनो जिराय आदै आं आरो खामानि मावनो हानाय नंलिया बेखायनो आं जा सानैसो खामानि मावदोंमोन बेखिनि रांखौसो आं लांनो फैदो आदै दे सोमखोर नोंसोर रायज्लायनानै मा मोनो मा मोना लानानै थांदो सोमखोर नों बेफोरखौ मा खालामनो सानदों नोंनि थाखायनो आं सिगांनि दाहोनाखौबो हगारनानै लाबाय दा आं गुबुन मानसि मोननायनिबोथ' राहा गैया सम गैया आगोलाव लांनाय 50,000 रांखौबो होफैफिनाखै आरो दा नों रांसो बिनो फैबावदों खोनासं नोंनो आं आरो रां हरनो हानाय नंलिया आरो जुदि रांखौ नांथारगौब्ला दलिलाव साइन होनांगोन आदै
औ सोमखोर जुदि नोंनो रां नांथारगौब्ला नोंनि जा एसे हा दं बेखौ नों लिरना होथारनांगोन अब्लासो आं रां होनो हागोन नङाब्ला एसेबां रांखौ नों माब्लासो आंनो होफिननो हागोन आदै नों आंनि सायाव एसेबां इनाय सानबाय आदै आं दयलावबो सुहि होलिया आरो आंनो रांबो नांलिया नाथाय नोङो सिगाङाव 50,000 रां लांनायनि थाखाय दलिलाव सहि थानांगोन आं होआ नोंथाङा जा गोसो बेखाय खालाम